दिनै 31 मे एबा बुहुमनां थांखु बेरेखा सान वर्ल्ड नो टबेको सान महरै दुलाराय बुहुमावनो दिनैनि सानखौ फालिनाय जायो। बे जाबाय बुहुमनि सुबुं माहारिया जाहाथे थांखुनिफ्राय गोजानाव थायो आरो गावबा गावनि सावस्रिखौ गोग्गोयै लाखियो बेनि सायाव सांग्रांथियारि सान। बेबादिनो दिनै थांखु बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै गसाइगाव महकुमा सिंनि खासियाबारि गोजौ फरायसालिया गासै फरायसाफोरखौ लानानै थांखु बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि हाबाफारि लायो। खासियाबारि गोजौ फरायसालिनिफ्राय खासियाबारि हाथाइ गेजेरजों हान्जा सुरनानै फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो थांखु बाहायब्ला केन्सार जायो, थांखु बाहायनायखौ बन्द खालाम, थांखुआ सावस्रिनि थाखाय गिख्रंथाव मुवा बायदि स्लगान होनानै सांग्रांथियारि होनो नाजायो। फैगौ समफोराव जाहाथे जाखांबोनाय फरायसाफोरा बेफोरबायदि खहा खालामग्रा मुवा बाहायालासिनो गोग्गो सावस्रिजों आवगायलांनो हायो बेनि थाखायनो बे सांग्रांथियारि हाबाफारिखौ लादों होनना फोरमायो फरायसालिनि गोरायुं सुशील हाज'वारिया। ধঁপা সেৱন স্বাস্থ্যৰ বাবে ক্ষতিকাৰক। ধঁপাত সেৱন স্বাস্থ্যৰ বাবে ক্ষতিকাৰক। ধঁপাত খালে বেমাৰ হয়। ধঁপাত খালে বেমাৰ হয়। ধঁপাত খালে বেমাৰ হয়। তো दिनै बुहुमनां निसा जातीय सेवन खालामनाय बिरोधि दिबस होनना बुंदों। तो वर्ल्ड नो टबेको डे बे दिबसखौ लोब्बा लाखिनानै जोंबो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिरि थांखु सिगारेट सोबोब्ला थांखु जायोब्ला माबायदि देहायाव खहा जायो बिनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो। बिनिखायनो जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे रेलि खालामदों, बाजारसिम एसे गिदिंदों आरो बेबायदिनो स्ल'गान होदों जे थांखु सोबनो नाङा, थांखु जानो नाङा, बिरि सिगारेट सोबनो नाङा होननानै जाहाथे रायजो राजाफ्रा मिथियो। दा जों आजिखालि नुनो मोन्दों जे जोंनि ओनसोलावबो ड्राग्स बिरि सिगारेट जानानै निसा जातीय जिनिसफोर जानानै किसु गथ'फ्रा नस्थ' जागासिनो दं। जाहाथे जोंनि फरायसुलिफ्रा आरो बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा जेन' बेबायदि नस्थ' जाया बेनि थाखाय जेन' सांग्रांथि जायो आरो बुजिनो मोनो बेनि थाखाय जों दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। बेफोरखौथ' जेसेबांखि होबथानो नाजा माने गासैखौबो जे बन्द खालामजोबनो हागोन बे नङा, नाथायबा जिखिनि बेबस्था लादों आसाम सरकारा गोबां माने अनेकखिनि साक्सेस जादों होनना आं सान्दों आरो आंनि माबाफोराव। मानोना आगोलाव अपेनलि बेफोरखौ फानबायमोन, जाबायमोन, लोंबायमोन, दा खिन्थु थाखुमा थुखुमासो खालामनाय नुनो मोनसै। बिनिखायनो आं सानो जे दानि सरकारा अनेकथा साक्सेसफुल जाबाय होननानै बुंनो हायो आरो एसेबाव जुदि सेस्था खालामोब्ला हयथ' एकदम बेखौ निर्मुल खालामनो हागोन, फोजोबस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।